बाथौआनो बर'फोरनि आइडेन्टिटि सिनायथि। बाथौ नङाब्ला बर'फोरनि सिनायथिया आधुरा जागोन। माग मासनि नैथि मंगलबार साना बाथौ सान। उग्र बाथौआरि बर'ल' नङा, जायफ्रा बाथौ फुजा होयो बिथांमोना गाबोन बे सानखौ फालिगोन। बेखौ जों लोब्बा लानानै दिनै जोङो क'क्राझारनि बेवहाय जे बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालियाव गथै क'क्राझार टाउनाव आलारि बाथि सावनानै बिश्व शान्ति, सारा मुलुगाव जेन' शान्ति फैयो, बयबो जाथि गस्थिनि गेजेराव जेन' अनलायनाय फैयो, बेनि थाखाय बाथौ बोराइ बाथौनाव आर'ज गाबनो आरो बोर बिनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। दा बाथौ सान, बे बाथौ सानाव साफ्रोमबो बाथौआरि आरो बाथौ नङै बयबो सुबुंनोनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय शुभेच्छा हरो आरो बयनिबो जिबना जेन' शान्ति थाङो आरो बयनिबो न'खराव जेन' जौगानाय फैयो, गथ' गथाय बयबो मोजां लेखा रोङो, गियान मोनो, बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबो। बाथौआ बर'नि धोरोम, बियो दानि नङा। बर' जाथिया जि समनिफ्राय मोनसे समाज दानानै थांनानै थादों, बे समनिफ्रायनो बाथौआनो बर'फोरनि धोरोम आरो बे बाथौआनो बर'फोरनि कालचारबो, माने हारिमुबो। धोरोमजोंल' इसोरखौ फुजिनायजोंल' नांथाबाखै बाथौआ। बाहाय बर'फोरनि आखल आखु, साननाय हनाय, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय समुग्र बियो बेरखांदों। मोसानाय खननाय दामनाय देनाय, बेजों बाथौ धोरोमा सम्पर्क दं आरो बाथौआनो बर'फोरनि आइडेन्टिटि सिनायथि। बाथौ नङाब्ला बर'फोरनि सिनायथिया आधुरा जागोन। गोबां खारन दङ। दा बेनिखायनो समग्र बर' हारिया जायफ्रा बाथौखा, बिसोर बे बाथौखौ मोजाङै फोसाबबावनानै बेजोंनो जुग जुग हारि हिसाबै थांना थानायनि आरो साबसिननिफ्राय साबसिन गुबुन बेबायदि गाव गावनि धोरोमखौ लानानै मोजां प्रदर्शन खालायो, इसोरखौ फुजिनायजों लोगोसे बिसोरनि साननाय हनाय सुस्थता। दा बेखौ बाथौआरि जोंबो भबिष्यताव जोङो मोजाङै खालामनानै लानो नांसिगोन। खावलायो बयबो बाथौआरि जानाय लोगो लोगोनो बेनि साननाय हनाय मावनाय दांनाय मोनसे मोजां आखुथाय बेरखाङो। आं बेखौनो खावलायो। गोजोन्थों।